কক আকৌ কক আকৌ মিডিয়া বুলি আকৌ একেটা একো নাই নহ'লে কেনেকৈ আমি বুজি নাপাম পটককৈ হয় নহয় थांनाय दाखालि बावै साननैसो सिगां क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाथरघाटआव धुबुरी जिल्ला सापरघाटनि सासे मुस्लिम सुबुङा लामानि खामानि मावनो थाफैनाय रफिकुल इस्लामा सासे जोंनि हिन्दु फाग्लि आइजोखौ जिनाहारि खालामनाय दायाव पुलिसजों खाजानाय दायनिगिरिखौ मैयायो पुलिसा इनकाउन्टार खालामदों। मोनथिनाय बायदिब्ला पुलिस सानैनि आखाइनिफ्राय खारग'नो नाजादोंमोन बेवहायनो पुलिसा आथिङाव गुलि गावो। दासिमावलागि मोनथिनाय बायदिब्ला बिथाङा क'क्राझार मेडिकेल कलेजाव एडमिट जानानै दं। फिन आरोबाव दिनै आं नैबेखौसो बुंनो सानबावदों जे बर' थुनलाइ आफादनि गाहाय दैदेनगिरि नीलकान्त गयारीनि मोनसे गोदानै फेसबुक पस्ट लिरना होनायखौ नुनो मोनदों। बेवहाय लिरदों हारिनि थाखाय खामानि मावनायासो आंनि थांखि सोरनिबा दम हरनायखौ गिनानै गुदुं सिङाव हाबनानै थाग्रा जिउ बिबायारि सुबुं आं नङा बेफोरबायदि लिरना होनायखौ नुनो मोनदों। दा बिथांनि पस्टखौ एसे मोजाङै रिभिउ खालामनानै नायोब्ला साननानै नायोब्ला सोरबाया सोरनिबा जायगाखौ सिगि जग दागि धमखि खालामनानै दखल खालामना लानो जुजिनाय बायदिसो नुहुरो आरोना। दिनै जों सिद्दायै बुंब्ला बिथांमोना लाजि मोनगोन। दा आं मानाव गेदेर हाग्रामा महिला सारखौसो खावलायगोन जे दाखालि बावै बर' थुनलाइ आफादनि 62थि बर' थुनलाइ आफादनि जथुमायाव दावराव दावसि खालामहैनाय दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनांगौ। बेवहाय अलरेडि साब्रै साबाजोनि फेस' जानानै दंखायो। बिथांमोनखौ थाबैनो इमिडियेटलि बिटिसि सरकारा एक्सन लानांगौ सोंथि सोंनांगौ आरो दायनिगिरिखौ आयेन बायदियै साजा होनांगौ। जुदि बिटिसि सरकारा बे खामानिखौ मावाब्ला बेवहायनो मोनथिखादो जे बे जाथायाव बिटिसि सरकारनि आखाइ दं होननानै। आरो दानि बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि एम पानिराम ब्रह्म सारमोन थासान्दियाव बेफोरबायदि खामानिया बेफोरबायदि जाथाय बोरै जानो मोनखो सबसे फार्स्टआवनो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय क्लियारिफिकेसन होफैनांगौ। आरो बन्स'नि गाहाय गोरा दैदेनगिरि बनजित मन्जिल बिथांमोनाबो बे मेलाव दङमोन बिथांमोनाबो क्लियारिफिकेसन होफैनांगौ आरो दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै सोंथि सोंनांगौ। सोरनि दैदेननायाव बेफोरबायदि हाबा मावदों एसेबां गिदिर हावखौ बिथांमोननो सोर होदों बेफोरबायदि जाथाया मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिटिसि गभर्नमेन्टनि दिनाव गोदानै जानाय जाथाय नङा सिगांनिफ्रायनो खनले खनले जाबोबाय थानाय जाथाय। मोनसे एप्स बायदि गोथार बर' थुनलाइ आफादनि मेलखौ बेफोरबायदि बिशृंखला खालामनाय जाथाया जोबोद दुखुनांथावना आरो मुगैथावना निन्दा खालामथावना। थुनलाइ गैयाबा जोंहा जाथियानो गैया राव आरिमु थुनलाइ आसारखान्थि जेबो गैया बेफोरबायदि गोथार आफादनि सायावनो अयथासार खालामदों। जोलैनि हांगार बुङोब्लाबो जेबो गोरोन्थि जानाय नङा। আমি অকমান জখম হৈছে আমি চাই পুলিশের দুজনমান এটা শুট কৰিছে সিহঁতে পুলিচে কৰিছে সেল্ফ ডিফেন্সৰ নামত কৰিছে আমি এইখিনি নাজানো। আমাৰ ফালৰ পৰা মেডিকেল চেকআপ খিনি কৰা হৈছে কৰি ফাৰ্ষ্ট এইড খিনি দিয়া হৈছে পেচেণ্ট খিনি তাৰপিছত পেচেণ্টটো আমি কোকৰাঝাৰ মেডিকেল কলেজলৈ ৰেফাৰ কৰি দিছো পেচেণ্টটো এতিয়া নাই আৰু ইয়াতকে বেছি ইনফৰমেশ্যন গুলি কোটা লাগিছে সেইটো আমি গম নাপাওঁ। এইটো পেচেণ্টটো আহিছে আমাৰ কাম হ'ল পেচেণ্টটো ট্ৰিটমেণ্টটো দিয়া ফাৰ্ষ্ট এইড দিয়া আমি ডক্টৰ হয় এইটো লেফ্ট আছিলে লেফ্ট ভৰি আৰু এতিয়া চাৰ্জনক মাতা হৈছিলে এইটো চাৰ্জনৰ ফালৰ পৰা চাইছে চাৰ্জনে পেচেণ্টটো আপোনাৰ কোকৰাঝাৰ মেডিকেল কলেজলৈ ৰেফাৰ কৰি দিছে।